गावदोंबो गावदों गरब्रै गुलि गावदों बेबो सिंनि प्राइभेट पार्सआव गावदों। निजि गावनि आखायाव लानाय पिस्तलखौ पुलिसनो गारनानैनो होखाबायमोन। माने सारेन्डार जाखांनायनि उनावबो इनकाउन्टार खालामदों बिहार पुलिसा सासे मानसिखौ गरब्रै गुलि गावनानै। निजि गावनि आखायाव लानाय पिस्तलखौ पुलिसनो गारनानैनो होखाबायमोन। माने सारेन्डार जाखांनायनि उनावबो इनकाउन्टार खालामदों बिहार पुलिसा सासे मानसिखौ गरब्रै गुलि गावनानै। सासे मानसिखौ हमना लाखिनो थाखाय आथिङाव गरसे बा गरनै गुलि गावब्लानो बे खारनो हाखाया, उथिनो हाखाया। दा गासै बिहार रायजोनि सोंथिया बे, सारेन्डार जाखांनायनि उनावबो इनकाउन्टार खालामनो गोनां जाखो मानो बिहार पुलिसा? गावदोंबो गावदों गरब्रै गुलि गावदों बेबो सिंनि प्राइभेट पार्सआव गावदों। बे सेंग्राया बिहारनि दिनै 5.5 बोसोर 5 बोसोरनि सिगांनिफ्रायनो रायजो राजानि जानानै गोबां आवाज दैखांबोदोंमोन, मात मातिबोदोंमोन। गोबाङानो दा गोबां बाथ्रा साननो हागौ इनकाउन्टार खालामजालायनाय माबा मोनसे गिदिर दाय मावाखैमोनथ' होनना। जों दिनै गोबां गाज्रि खामानिफोरखौ नुखा खोनाखा मात मातिबोआखै, बैफोरबायदि खामानिनि सायाव बिथाङा मात मातिबोदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन जे बै दैबानायाव जाखिनि न' बां बायना सिलिंखार जालांबाय बैफोरखौ गोदानै रिपेयारिं खालामना होफिननांगौ होनना। आरो बुंबावदों मा बिथाङा मन्त्रि MLA फोरा जा इलेक्सन समाव फैना जोंनो जाबायदि खोथा होलाङो बैफोरो इलेक्सन जोबखांनायनि उनाव मानो मावफुंना होआ, मावफुंनांगोन। साधारन मानसिया जुदि फिसा मोनसे दाय मावोब्ला पुलिसा हमो, जेलाव सोयो, अयथासार खालामो। बेबायदिनो गिदिर गोलाव मन्त्रि MLA फोराबो जुदि माबा मोनसे गोरोन्थि दाय मावोब्ला बिथांमोनखौबो हास्ति होनांगौ। बेफोरबायदि फिसा गोरलै मोनसे बाथ्रा बुंनायावनो इनकाउन्टार खालामनो गोनां मा गोनांथि दङमोन? नंगौ जों बेखौ मानिना लानांगोन बिथाङा फिसा मोनसे गोरोन्थि दाय मावदों। बे गोरोन्थि दाया जादों गावनि सेफटिनि थाखाय गंसे पिस्तल बायनानै लादोंमोन। खारन बिथांनि एगेन्स्टआव गोबां मानसि जाबायमोन, गिदिर गोलाव मन्त्रि MLA फोराबो गाज्रि मोनग्रा जाबायमोन बेफोरबायदि सिस्टेमाव मात मातिबोनायनि थाखाय। नंगौ हले बिथाङा गावनि सेफटिनि थाखाय गंसे पिस्तल बायनानै लादोंमोन। नाथाय बे पिस्तलजों रावबो मानसिखौ गावाखैमोन, रावबो पुलिसखौबो गावाखैमोन, जास्ट गावनि लाइफ सेफटिनि थाखाय लादोंमोन। आरो बिथाङा जा दिना इनकाउन्टार खालामजादोंमोन बे दिनाबो पुलिसनो पिस्तलखौ गारनानै होखादोंमोन। पुलिसनो गारनायनि भिडिअ'आबो दङ, इनकाउन्टार खालामनायाबो दङ, किन्तु इनकाउन्टारनि भिडिअ'खौ होनो हाला। इउटुबा जोंखौ पेनाल्टि होयो, चेनेलाव स्ट्राइक नाङो। दा गुबै सोंथिया नैबेसो, पुलिसनि सेराव पिस्तल गारनानै सारेन्डार जाखांनायनि उनावबो इनकाउन्टार खालामनो गोनां जाखो मानो? थ' बेफोरबायदि जाथाय जादों होनना खोनाब्ला आं बिराद लाजिनाय मोनो आरो दुखुनांथावबो। दा सोरबा सानै मानसिया गाज्रि खामानिनि हेंथायै मात मातियोब्ला इलेक्सन समाव खोथा होनायफोरखौ मावफुंनांगौ, गोरिब दुखियाफोरखौ सहाय खालामनांगौ बुंग्रा मानसिफोरखौ मा खालामो नोंथांमोनाथ' नुखाबाय जानांगौ। आरो दा खोनानो मोननाय बायदिब्ला बै इनकाउन्टार खालामनाय पुलिसखौ सासपेन्ड खालामबाय होनना बुंदों। किन्तु आं मोनसे बाथ्राखौ दिनैसिम बुजिनानै मोना जे साधारन मानसिफोरा जास्ट फिसा मोनसे दाय मावनांगौ, बेनि दाय बैनि दाय जाबसिनजोबनानै होगोन, जेलाव लांगोन, अयथासार खालामगोन। जुदि साख्रि मावनाय मानसिया दाय मावोब्ला अब्ला बैफोरबायदिखौ जास्ट साख्रिनिफ्रायल' सासपेन्ड खालामनानै दोनो। आरो सासपेन्ड खालामनायनि उनाव जोंफोरबायदि साधारन मानसिफोरा बिदि सानो जे सासपेन्ड खालामबाय बिराद गिदिर साजा होबाय होनना। बे सासपेन्ड खालामनाया एसेबां गिदिर साजा नङा। बिथांखौ जेसेबां दिनावलागै सासपेन्ड खालामदों एसेबांलागि हाफ दरमाल' मोनगोन बेल'। एक्सुवेलि सोरबा गेदेर गोलावानो जा, पुलिसानो जा, साधारन मानसियानो जा, आयेना बयनिबो थाखाय एखे। आयेनखौ गावनि आखायाव दिखांना लादोंब्ला, दायखौ मावदोंब्ला साजाखौ बयखौबो समानै होनांगौ। दिनै सासे मानसिया लामा देखायना गालांबाय, बे समावनो जुदि रावबो मात मातियाब्ला बै पेरेलाइज जानाय सासे बेमारि मानसिया माबायदि जायो नोंथांमोनाबोथ' निस्सय बयबो मिन्थिखागौ। आथिं थाबायनो हाया, आखाइ दैखांनो हाया, खोथा रायज्लायनो हाया। सेम बिदिनो पेरेलाइज बेमारि आरो रायजोनि गेजेराव जेबो पार्टिगत थानाय नङा। नोंथांमोनाबो एसे साननानै नायदो रायजोफोर, सिस्टेमनि थाखाय मात मातियोब्ला मा जानो हागौ दिनैनि दिनाव।